सानजौफुनि गोजोननाय बयनोबो हरबाय लोगोफोर। बे मुगायाव आं सान्तिपुर हालामाव मोनसे लांदां बैसागु दिनै खुंफुंनाय जादों। बे लांदां बैसागु खुंनायाव दिनै आं दंफैयो। थ' सिङाव आं हाबनानै नायनो जे बेयावहाय माबायदि आरो बेसेबां जोंनि माखासे ट्रेडिशनेल दामनाय देनाय आगजुफोरजों दामगु रिंसाफोरजों दामनानै बे लांदां बैसागुखौ रंजा बाजा फालिनाय जादों। स' बे समाव आङो बिदिब्ला आं सिङाव हाबफैनि जोंनि जि बेयाव जानाय जि लांदां बैसागु बेखौ माबायदि फालिदों आरो माबायदि जादों आं गासैखौबो स' नोंथांमोननि थाखाय देखायनो थाखाय रेडिसै। बे सम नाय लोगोफोर जि जोंनि फ्रम जि लांदां बैसागुनि जि मोसाग्लांनाय बे मोसाग्लांनाया बे समाव जागासिनो दङ। स' बेयावहाय जायफ्रा मोसानो बिसोरो मोजांथार बेबायदिनो बर'नि गाननाय ट्रेडिशनेल ड्रेस बेजों लोगोसे माखासे बर'नि माखासे आगजु दाम जि लांदां बैसागु बे लांदां बैसागु प्रग्रामा जागासिनो दङ। दायो आङो बिराद गरम बायजोआव ओंखारबोदों एसे खाथियाव। दा नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों। लांदां बैसागुआ मा आरो लांदां बैसागुखौ मानो खुंनाय जायो दिनै जानांगौ नोंथांमोना बेखौहाय सोरबाया मिथिगौ आरो सोरबाया मिथिया। हयथ' आंबो बेखौ इमान मोजां मिथिया, नाथाय आं दिनैहाय मिथिदों दि लांदां बैसागुआ मोनसे बैसागुजों खाथि सोमोन्दो थानाय गोदोनि आजै आजौनिफ्रायनो जेला बैसागु जोबो अब्ला बैसागु जोबखांनायनि उनावहाय
बिफां सायख्लुम नङाबा माबा मोनसे जायगायावहाय आजै आजौ गोदोनि आबै आबौमोना बे लांदां बैसागुखौ खुंनाय जायोमोन। नाथाय आथिखालावहाय दा मर्दान जौगाबोनायजों लोगोसे सोदोमस्रि सानस्रि जौगाबोनायजों लोगोसे आथिखालाव लांदां बैसागुखौ बयबो बाहागो लानो आरो बयबो नुलांनाय बायदि बबेबा मोनसे लांदां फोथाराव उदां फोथाराव खुंनाय जायो होननानैहाय दानि मानसिफोरा बेखौ फोरमायदों। स' लोगोफोर लांदां बैसागुआव मानो खुङो दिनै आं बेखौ स्पस्त मिथिबाय आरो आं जि मिथिदों बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाबाय। बे लांदां बैसागुआ दिनै गाबोननि खुंनाय नङा, बे गोदोनि आजौ आजैनिफ्रायनो खुंबोखानाय मोनसे बैसागुजों सोमोन्दो थानाय मोनसे फोरबो। नाथाय बेखौ गेजेर ससेयाव माखासे जायगा बा हालामाव बे लांदां बैसागुखौ खुंनाय जायामोन। स' लोगोफोर दिनैनि जोंनि सान्तिपुर हालामनि जे लांदां बैसागु जे फालिथाय बे जागासिनो जागोन। बे समाव आङो थांनोसै। नेक्स्ट भिडिअ'आव आं नांगौखिनि नोंथांमोननो आं लाबोबावनो आङो सानदों। स' भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामो दाबाव। बेबायदिनो भिडिअ' नोंथांमोननि गेजेराव मोनबाय थागोन।